बे समाव बिटिआर सरकारजों लोगोसे अरुणाचल प्रदेश खुंथायजों अरुणाचल प्रदेशनि थागिबि बर' आरो अरुणाचल रायजोनि माखासे बर' समाजजों बर' हारि हारिमुखौ लानानै मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। नंगौ, बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायजों लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ हारिमु गेलेनायफोरखौ जौगाहोनाय थांखिनि अनगायैबो फिन आरोबाव आसामनि बायजोआवबो बर'नि हारिमुखौ जौगानायनि थांखि लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बेबादिनो प्रमद बर'नि बिथांनि दैदेननाय अरुणाचल प्रदेशआवबो बर' हारिनि हारिमुनि माखासे जेंना जेंसिखौ लानानै अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि पेमा खांडू बिथांजों फैगौ 20 आगस्ट खालाराव मोनसे जर'खा सावरायनाय मेल लानाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव अरुणाचलनि बर' थागिबि आरो बर' समाजनि गासैबो रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि अरुणाचल प्रदेशनि थागिबि बर'फोरजों लोगो हमनाय लोगोसे समाजारि आरो हारिमुनि सायाव सावरायलायनाय हाबाफारि लादों। इटानगरनि बर' थागिबि आरो अरुणाचल प्रदेशनि माखासे ओनसोलनि थागिबिफोरनि हेफाजाबाव बे सावरायलायनाय हाबाफारिखौ लानाय जागोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि पेमा खांडूआबो बाहागो लागोन, लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौबो बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जादों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।